नैबेथिं थाबायलांबायलै नोङो, मिथिबाय? खस्थ' गारलै बिथिं। तुझे सुबह तक मैं करूं प्यार नेनानै दं नोंखौ आं दाबो। डेन्जारिस लोगोफोर लामाया। वाव, मानो इसां लासिं सिं मानसि नोंलाय? मानो खिदोंलै, खिदों। जागा ओइ जागा नुबानो खिनलाबायनाय। हालामोन आं। हाग्रा नुबानो खिनलाबायो। मा जागोन नों? के के। नै जों बेलेग जायगायाव। खस्थ'गार लोगोफोर, खस्थ'गार। नोंथांमोना मा होनो? प्लेसखौबो खोन्थाना होदो ब्रा एसे। प्लेसा नै बेबायदि दालां सिङावसो दङ जोङो, मिथिबायना लोगोफोर? मा होनो नोंथांमोना ओरैबायदि मा होनो खोमाजोंसो खोनाबाय थायोमोन दा लोगोफोर। दायो आंनि मबाइलावनो नोंथांमोना दादा मोदा डाइरेक्ट नुनो मोनबाय। डाइरेक्टखा नुवाखै? मानसिया हले ओरैबायदि हेन्डसाम, ओरैबायदि खानाया नायदो उनथिं। वाव, सिख्लाफोर जानो गोसो दंमोन नामा ब्र? र' दा खुलिगोन एसे। वाव, खुलिहांबाय। खानायखौ खुलिबाथाय गरम जायो होननानै बुंदों। माने मेथाइ खननो खननो जायोनो आरोना मानसिया, बेनिखायनो खानायखौ खुलिथ'वाखै बिथाङा। दा खुलिगोन आरो, जेब्ला मेथाइ खनगोन अब्ला खुलिगोन आरो। वाव वाव, माबोला नों आंनि गोरबोनि जागोन सानबायल' थायो आं सना। वाव। आंनि जारा महरखौ बोदोर जायो गोसोआ आंनि अ सना। अ सना। बर्थमान। नोंथांमोना स्किप खालामां खालामां दंमोन ना लोगोफोर? दा नुबाय दा। आलालाला, ओरैबायदि बरिया खनो बिथाङा, खस्थ'गार सार। खुलुमबाय रायजोफोर। येस। आं खस्थ'गार दैमारि, सलफुमाव के दैमारिबो होनना बुङो मानसिफ्रा। वाव। ओरैनोथ' आङो मेथाइ खननाया उन्दैनिफ्राय खनोमोन। उन्दैनिफ्रायनो ना? आगोलाव आङो ताब्ला दामोमोन, ताब्लानिफ्राय नै बिदिनो मेथाइ खनग्रा जाबाय। मेथाइ खननायनिफ्राय गिटाराव गिटार दामबाय, किबर्ड दामबाय, वाव। पेड दामबाय, बायदि बायदि आरो दायो गावनो मिउजिक बानायनो हानाय सासे सुबुं जाहैबाय। वाव। नै बिदि इसोरनि अननायाव। इसोरनि अननायाव। नंगौ, बबे सननिफ्राय नोङो बांसिन मालायजों सिनायजानाय जादों? ओरैनोथ' आंनि सिनायजानाया 2008आवमोन, जेब्ला आङो मार्दार सिनेमानि मेथाइ खनदोंमोन। उदालगुरि टाउनाव। मा मेथाइमोन बेयो? बिगे हटेरे। बिगे होते तेरे। औ। दा ससे होनो हागोन बेखौबो? देलाय, ससे ससे ससे। लागाव। भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा, लगे आपके साथ, मुझ तुम तेरा समके बरसाए, मुझ पर घटाए, तू ही मेरी प्यास, तू ही मेरी जान, कभी मेरी जान कोई रात गुजारा, तुझे सुबह तक मैं करूं प्यार। वाह, वाह, भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा, लगे आपके साथ, मुझे तुम तेरा। बरिया। नुबाय। जासिनो जि जि। आंनि गोसो सिंखौ सिमावदों, बिखो बिख्लोखौ सिमावदों लोगोफोर। ओरैबायदि इन्टारेस्ट मेथाइ खनबाय। बांसिन फेमास जानाय नोंनि मेथाइआ? मा संआहाय बांसिन फेमास जादों? ओरैनोथ' आदिबासिबो दङ, बहुद दङ। दा आङो आंनिनो थांनाय बोसोरनि मेथाइ लाल साड़ी वाली होठ फिगर वाली, लाल साड़ी वाली होठ फिगर वाली, তোকে মই শাদি করবো, তোর বাবা মায়ে নাই দেবে, তোর দাদা বুড়ি নাই দিলে, লেকে ভাগায়াবো মই রে গরি রে গরি ঝাড়খণ্ড সি উদালগুড়ি মে লেকে ভাগায়ান মই রে গরি ঝাড়খণ্ড সি উদালগুড়ি মে। वाव, सलिड मेथाइ खनबाय नोंथाङा। अके, आंनि खुगानि प्लाकिं दङ बेवहाय। ससे हागोन नामा? आंनि लोगो बिथां जोंसार बसुमतारी बिथाङानो बे मेथाइखौ खनदों। आं आसा खालामो बिथाङा मोजाङैनो खननानै रायजोफोरनिसिम फोरमायहोगोन होननानै। आं ससे खनना होनि। औ दे। नेनानै दं नोंखौ आं दाबो हाब्रांनि सेराव, हाब्रांनि सेराव नेनानै दं नोंखौ आं दाबो हाब्रांनि सेराव, हाब्रांनि सेराव। माब्ला फैगोन नों आंनि गोरबो बिखाया, माब्ला जागोन नों आंनि जिउनि रानि, ओ माब्ला जागोन नों आंनि गोरबो बिखानि, माब्ला फैगोन नों आंनि गोरबो बिखाया। बरिया बरिया मोनदों ना? बरिया ना? गुडगा गोसोआव नांदों, गुडगाया गोसोआव नांदों थांबाय। लोगोफोर, ओरैबायदि बिथाङा टप बर'नि गेजेरावनो सासे बेक्ति, ओरैबायदि डेन्जार सुपारस्टार होनबाबो जेबो लस गैया। आरो बिथांखौ बहुद प्रग्रामावनो लेंहरो, नंगौना नङा? लेंहरो आरो बिथाङाबो खनहैयो। रायजोफोर खुलुमबाय। जुदि नोंथांमोना कन्टेक्ट खालामो, कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो हात्ता लेंगुवेजनि मेथाइ खनो आरो हात्ता जातिनि प्रग्राम खालामो बर्थमान। मा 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 लेंगुवेज? ओरैनो फार्स्टआवथ' बर'आथ' थाखाबाय, बर', नेपालि, आदिबासि, राभा, बाङालि, एसामिस, ओमफ्राय सामथिं मोनसे मोननै कार्बि, बेबायदि आरो। बेबायदि आरोना बिथाङा। नाजागासिनो बाखि लेंगुवेजखौ सोलोंनो। आरो मानसिफ्रा बुङो, मानसिफ्रा सानो आरोना नोंखौहाय आदिबासि होननानै, हा सावताल बा आदिबासि एखेयानो होनजा, नंगौना नङा? थारमाने रायजोफोर बे बुंफोरथिया दा 100%। मानसिफ्रा सानमारो नंमारगौ बे। नंगौ, सावताल होननानै सानो जेनेबा नोंखौहाय। दे आंनि स्किन नायनानै लुक्स नायनानै सानो आरो। गार' गारानिफ्रायनो मा होनो आं बर' बर' मिडियामावनो फरायनाय आरो बिथाङा बे बाथ्राखौहाय बियो आंनो पार्सनेलिटि जेनेबा सिगाङावहाय खोन्थायाखै। फार्स्ट टाइम दै लोगोफोर आं बेजोंहाय लोगो मोननाया, आरो लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। बाट आङो बेजोंहाय पार्सनेलिटि आं जेबो माबा गैया आरोना। मानसिफ्रा बुङो जे बर' मिडियाम फरायनानै लाब गैला मा गैला होननानै, एकदम बे एकदम बेकार सोदोब बेफोरो, बेकार शब्द। गाव गावनि बिमानि लेंगुवेजखौ रोङाबोला बे फरायनायनि गोनांथि बेहा जेबोआनो गैया, जेबो गैया। अब्ला बेयो गुबुन जायगायाव थाङोब्ला गुबुनफोरजों लोगो मोनोब्ला गाव गावनि कालसारखौ बियो गाव गावनि बिमानि भाषाखौ जुदि ए टु जेड रोङाबोला, लिरनो हायाब्ला इंलिस मिडियाम फरायनायनि मा भेलु जाखो बेहा? मा जाखो? गावखौ सासे बर' हारि होननानै मा सिनायथि जाखो बेहा? औ, बर' होननानै बोरै सिनाखि लागोन? बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आं। बरिया, लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय। आं जेब्ला बेखौहाय लोगो हमगोन होनदों ना लोगोफोर। मेथाइ फैगासिनो, नेनानै दं। नेनानै दं। औ, आरो दुर्गा फुजायाव फैगासिनो आदिबासि। दुर्गा फुजायाव। आदिबासि सं। औ, आदिबासि, बर', एसामिस जियानो खना मानो खस्थ'खा दैमारि दैमारियानो थागोन। येस। नंगौ नंगौ। हदायबो। खिन्थु खस्थ'कार मा होनो दैमारि नामा बिराद टप, बर'नि गेजेरावनो गोजौ लेभेलाव दंखायो। खारन मानि थाखाय होनबा बिथांनि गारांजों रावनियाबो रुजुजाया बर'नि गेजेराव। खारन जेनेबा जुबिन सेकेन्डखा। जुबिन सेकेन्ड। जुबिन फंबायखा। अब्लाथ' जुबिननि ससे बुंना होनो नामा? देलाय, लागलाय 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 जुबिननि। याव। আহে বানাহে ঘুমতি আহিবা ৰাতি, সপোনকে লৈ সপোনকে লৈ থাকে বানা থাকে খাউনৰে ঢৌ, তুমি মৰমৰে লৈ মৰমৰে লৈ দুপাখি মেলি কমিলে আহি দিয়ে বাণী দিয়ে ফাগুনৰে খবৰ, তুমি ৰোৱা যেন মোলৈ। वाव। बेलेगाव अट' टिउन होयो जोङो, खिन्थु डाइरेक्ट बेखौ। लोगोफोर, नोंसोरनि जागायाव, नोंसोरनि गामियाव जुदि प्रग्राम जादोंब्ला बे बास माबाखौ जुबिननि मेथाइखौहाय खोनासंनो लुबैदोंब्ला नोंथाङा नैबेखौ कन्टेक्ट खालाम। ओरैबायदि स्टेज गावब्रा होयोलै लोगोफोर, मिथिबायना? स्टेज गावब्रा होयो। आरो बे जुदि स्टेजाव गाखोबाथाय आरो ओरैबायदि गरम जायो, ओरैबायदि होख्रावफ्लाङो, माने हिट हिट हिट। हिट जायो। टप टप, ओरैबायदि इन्टारेस्ट मेथाइखौहाय बिथाङा खननाय जायो। नंगौना नङा? মাজুলীৰ এজনে ছোৱালী দুখ পালে, কাবুতি বস্তকে পাৰে সিপাৰে। ধুনীয়া কাষতে। नैबेथिं थाबायलांबायलै नोङो, मिथिबाय? खस्थ'गार नैबेथिं। পাৰতে আৰু শুনক বুলি ঐ তুমি ফাঁকি গাই, মাজুলীৰ এজনে ছোৱালী দুখ পালে। না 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 না। বাই। वाव, बाय बाय लोगोफोर, गुड नाइट, गुड नाइट बोलो। Hi everyone, good night. Bye bye.